दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। रायजोफोर, जेब्लायसिम बड'लेण्ड मोना अब्लासिम कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। आरो प्रमद बर'आ गावनो खुद ससियेल मिडियाआव बुंदोंमोन, जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दंमोन बे टाइमाव बुंदोंमोन। दिनै बिथाङा माब्रै बेबायदि बुंनो हाखो? पलिटिक्सआ आंनि थाखाय देरसिन नङा, गिदिरसिन नङा होननानै बिथाङा माब्रै बुंनो हाखो हो? प्रमद बर' माब्रै बुंनो हाखो? नोंथाङा जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन, बे टाइमाव बुंदोंमोन, आंहा बेबायदि जेबो हप्स एन्ड जेबो एसपिरेसन गैया, बिटिसिनि चिफ सिएम जानायनि आंनाव जेबो बिदि माने साननाय आरो लुबैनाय गैया होननानै नोंथाङा बुंदोंमोन। दिनै नोंथाङा बिटिआर सुक्ति खालामनानै बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन, बेखौ टटेलि नोङो डिस्ट्रय खालामदों। बिनि फिननायखौ ससियेल मिडियाआव रायजो राजाफोरनो फोरमायनानै हो। मानि थाखाय नोंथाङा बड'लेण्डखौ मानो थगायखो? नों हायाथाय हाया, आङो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो हाला होननानै नोंथाङा मानो सारेन्डार लायाखै हे? बर'नि इसिबां माने गोजामसिन दाबि, बे दाबिखौ नोंथाङा मानो बरबाद खालामखो हे? दिनै नोंथाङा सासे पलिटिसियान जाबाय, जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बर' रायजो राजाफोरखौदि नोङो थगायबोदों हो, मानो थगायबोखो नोङो? दिनै नोंथाङा बिदि बुंनो लाजिनांगौ। दिनै नोङो जुदि सासे जाथिनि सासे नेसनेलिजमब्ला, गोख्रों दैदेनगिरिमोनब्ला, नोङो जुदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामदोंमोनब्ला, दिनै बेबायदि बर' रायजो राजाफोरखौ स' बेडलि नोंथाङा थगायनाय नङामोन। This is very unfortunate. जोंनि बर' रायजो राजाखौ थगायनानै दिनै बिथाङा गावनि लाबा लाब आरो पार्सनेल सार्थ आरो बेनिफिटनि थाखाय दिनै बड'लेण्डखौबो नांला होननानै दिल्लीयाव साइन खालामनानै फैनानै "Final and comprehensive solution, from today we don't want Bodoland" होननानैसो बिथाङा दिल्लीयाव लिरनानै गारबोदों। रायजो राजाफोर, बड'लेण्ड नांला, दिनैनिफ्राय बे बिटिआरआनो थोबाय, बिटिआरजोंनो सेटिसफाइ। बर'नि जि गोबावसिन दाबि खालामनाय आलादा रायजो, सेपारेट स्टेट, बे सेपारेट स्टेटनि जि सिमां, जि मिजिं दंमोन, बे एकर्डनि गेजेरजोंनो गासिबो फुलफिलमेन्ट जाजोब्बाय, जों मोननो हाजोब्बाय, ओरैबायदि पावारफुल होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनै ग्रेजुवेलि फैयै फैयै फैनानै जों नुनो मोनबाय, अलमस्ट 3 बोसोर जाबाय, बाव दिनैसिम जेबो रायजो राजानि उन्नयननि जेबो खामानि मावनो हायाखै। बड'लेण्डखौबो थगायबाय, बिटिआर मोनसे मोननानैबो रायजो राजाखौ थगायबाय। लोगोसे आरो बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसन, बेबो दिनै लांजाजोब्बाय, बेबो लांजाजोब्बाय। दिनै माबा मोनसे सुक्ति जानाय लोगो लोगो मोनसे फिसा बुस्थुबाबो जोंहा बारायनांगौसो, नाथाय बिनि उल्थायै दिनै जोंनि मोनखानाय जि पावार एन्ड फांसन बिटिसिआव जि दङमोन, बे गासिबो दिनैनि दिनाव डेस्ट्रय जाबाय। आरो बिथांमोना बुंदों, बिटिसिआ डिनाउन्सिं जाबाय होननानै बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंबाय थायो। जुदि गमामायैनो जुदि बिटिसिआ डिनाउन्सिं जामारबायब्ला, दिनैनि दिनाव मानि थाखायथो बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि फ्रन्ट साइडआव, मोखाङाव, लांगोनायाव मानोथो बिटिसि लिरखो, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल? नोंथांमोना लाबोनाय बिटिआर, बे बिटिआर मोनथामल' आखरखौनो, सेन्टेन्सखौ नोंथांमोना मानो लिरनो हायाखै? What is the main reason? बेनि फिननायखौ रायजो राजाफ्रा सों, प्रमद बर'नाव कुइसन खालाम, गामियाव थाङोब्ला सों। आरो रायजोफोरनो जिबायदि कमिटमेन्ट होदों, बेबो गैखाया, मावनोबो हाखाया, everything is zero। आरो बिथांमोना बुंदों, बिटिआर मोनबा इसिबांबा गिदिर मुङानो बेसेबांबा गिदिर होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथायबा अनलि चेन्जल' जादों, बिटिएडिनि जायगायाव बिटिआर, एरियानि नामाल' चेन्ज जादों। रायजोफोर, खुनु बेले बेजे जानांगौनि, साननांगौनि, कनफिउस जानांगौनि जेबो दरखार गैया। बिथांमोना बड'लेण्ड नांला होननानैसो दिल्लीयाव लिरनानै फैदों। आन्दलन खालामग्रा आन्दलनखारि मानसिया जिबनावबो थैलाय उजिलाय बेबायदि लिरनानै गारबोआ। जोंनि बर'नि जि सिमां दंमोन, बे सिमांखौ दिल्लीयाव दंस' खालामनानै फैदों, फाननानै फैदों। दिल्लीयाव थांनानै एकर्ड खालामहैबाय, माबा पिस एकर्डनो, पिस एग्रिमेन्ट, बिटिआर एकर्ड। जेब्ला बिथांमोना बिटिआर एकर्ड खालामदों, बे टाइमाव बिथांमोना लिरदों, "From today we don't want Bodoland separate state, statehood नांला" होननानैसो बिथांमोना लिरनानै गारबोदों। "आज से हमको बोडोलैंड नहीं चाहिए, हमारा जो मांग है सेपरेट स्टेट का ये।" बीटीआर एकॉर्ड से फुलफिलमेंट हो गया है होननानैसो आज से हम मुवमेंट नहीं करेंगे होननानै दिल्लीयावसो लिरनानै गारबोदों। This is very unfortunate, रायजो राजाफोर। अब्ला माब्रै बिथांमोना बड'लेण्ड नांला, बड'लेण्ड जाला होननानैसो बिथांमोना दिल्लीयाव लिरनानै गारबोदों। मोनसे टाइमाव जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफमोन, डिउरिं that time, बे टाइमाव बो प्रमद बर'आबो सासे दैदेनगिरिमोन। आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव थानाय टाइमाव, मुभमेन्ट खालामनाय टाइमाव प्रमद बर'आ बुंदों, हाग्रामाया जोलैनि हांगार, बर' जाथिनि जेबो ब्लाड गैया, सेन्टिमेन्ट गैया होननानै प्रमद बर'आ क्रिटिसाइज खालामदों। बास खर'आव गाखोनानै हाग्रामाया जाथ'वा मोनथ'वा, बड'लेण्ड मोननो जोंनो गोबां क्राइटेरिया नांगौ होननानै बुंदोंमोन। बाट हाग्रामाया बुङाखै, "I don't want Bodoland, we want Bodoland" सो होननानै बिथाङा बुंदों। खिन्थु प्रमद बर'नि पार्टि एबा आबसुनि दैदेनगिरि जानानै थानाय समाव प्रमद बर'आ गाव पलिटिकेल लाबा लाब आरो सार्थनि थाखाय बिथाङा हाग्रामाखौ ससाइटियाव माने ओरैबायदि सावदों, माने बिथांनि जि इमेज बेखौ बरबाद खालामनो, डिस्ट्राकसन खालामनो थाखाय बिथाङा बेफोरबायदि माखासे पलिसि मेकिं खालामनानै आलादा रायजो, सेपारेट स्टेटनि नामाव मुंख्लं जालांनाय आइजोफोरखौबो आरो जेसेबां जोंनि बर'लेण्डनि थाखाय माने सहिद जादों, बिथांमोनखौबो रेसपेक्ट होआखै आरो दिनैसिमबो होआखै। जायनि थाखाय दिनै बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। नोंथाङा जेब्ला हाग्रामाया बिदि बुंदोंमोन, बे टाइमाव नोंथाङा बुंदोंमोन, बेनाव थै दंना गैया हाग्रामानाव? जुदि नोंनाव थै दङब्ला दिनैनि दिनाव मानोथो दिनै बड'लेण्ड लाबोनो हायाखै नोंलाय? नोंनि क्राइटेरिया दङ होननानै, क्राइटेरिया एन्ड पलिसि दङ होननानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोनाया फोरो गामिनि जाम्बि जाम्बाफोरखौ लानानै मुभमेन्ट खालामनाया मा जागोन? What happen? बेनि फिननायखौ रायजो राजाया सों। दिल्लीयाव ब्लाड सिगनेसार लांनानै मा खालामहैखो? बड'लेण्ड मोनथारसैनो, जोंनो ब्लाड सिगनेसार नांसिगौ, लांबाय रायजो राजानिफ्राय, बहाथो? हाग्रामाया जाथ'वा मोनथ'वा सो होननानै बुंदों, आंनो बड'लेण्डखौ नाङा होननानै बियो बुङाखै। नोंथाङासो दिल्लीयाव बड'लेण्ड नांला होननानै साइन खालामनानै फैदों। लाजिनो रोङि प्रमद बर', रायजो राजाफ्राबो कनसियास जानाया मोजां। दिनैनि दिनाव बिथांमोना गावसोरनो बुंनानै लानो गोनां जादों। मानो? वाइ? बिथांमोना जुदि साफा साफा गोख्रों दैदेनगिरि नेता मोनब्ला दिनैनि दिनाव रायजो राजाफोरखौ बेबायदि बुरबक बानायनाय नङामोन, बेबायदि थगायनाय नङामोन। क्राइटेरिया एन्ड पलिसि दङ होननानै बड'लेण्डखौ मानोथो लाबोनो हायाखै? दिनै सोर थगायसुलिया? सोर? प्रमद बर' ना हाग्रामा? सोर थगायखो बड'लेण्डखौ? बिटिआर लाबोनानैबो थगायबाय, दंस' खालामबाय, एनडिएफबिफोरनोबो जेनेरेल एमनेस्टि होनो हायाखै, गासिबो थगायजोबनाय। आरो दिनैनि दिनाव बुंबावदों बियो, पलिटिक्सआ आंनि थाखाय गिदिर बुस्थु नङा होननानै बुंदों बियो, बे आंनि थाखाय जेबो मेटार नङा होनना बुंदों। रिजाइन हो मावनो हायाब्ला। बर'नि जि सिमां दंमोन, बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन, एभ्रिथिं नोङो दिनै बर'नि जि सिमां, बर'नि जि गोथां जारिमिन, बे जारिमिनखौ दिल्लीयाव फाननानै फैदों नोङो। आरो माब्लाबाबो नोंखौ जाय बिथांमोना आलादा रायजो, सेपारेट स्टेटनि थाखाय मुंख्लं जालांबाय, बे बिथांमोना नोंखौ साव होगोन, थैलाय उजिलाय। आरो जिन्दिगिबो नोङो फिउचाराव पलिटिसियान जानो हानाय नङा, जेबो जैगथा गैया आरो नोंखौ रावबो सापर्ट खालामनाय नङा, बेयो रोखा। आरो बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ बेखौनो आपिल खालामगोन, नोंथांमोनाबो काइन्डलि दिनैनि दिनाव कनसियास जानाया मोजां, because दिनैनि दिनाव प्रमद बर'आ थगायजोब्बाय, नुजागासिनो दङ आरो नुबावगोन। अलमस्ट 3 इयार्स जालांबाय, but still there is no huge development, no any new infrastructure, जेबो गैया। रायजोफोरनो जिबायदि इन्सुरेन्स होदोंमोन, बेबो गैया, zero, everything is zero. Anyway लोगोफोर, thank you.